महाराजा थफिराम बोरो माखासेयालाय बमब्र सन्थलामोनालाय बोरो हा नोंनोलाय मानो नांगौ बिसोरखौलाय बानो ना बामनो खुदुमनो नांगौ आंनो बिसोरखौ खुदुमनो बोरो खिन्था बहा दं बिसोरो बहा दं बिसोरो जल्दि खोन्था आरो हौवा गोदाना बोरै सिनायदों बेखौ सिनायदों मा सिनायदों नैबे टफिरामखौ मामुलि दासान जानला मानला टफिरामा टफि खुनानै खिन्थिया मिथिबाय थफिराम टफि खुलाय नाङालै नों टफियावनो मोजां इखौ गाहायाव लाब्रा एसे जन्थ्रफोरखौ गाहायाव लाब्रा हाथियारफोरखौ आं जायखिजाया सोंदोंल'सो ब्रा टफिराम सोमस्रिया हारसिं जागासिनो दङ ना मन्दपाव हौवा गोदानखौ नेगासिनो नैबे टफिराम थानायाव सोरखौ नेदों बियो आंसो सोमस्रिनि हौवा जागोन ना मिथिबाय आंसो लायनो थांगासिनो सोमस्रिखौ आइला मा होननाय जादोंलै टफिराम औ आं सोमस्रिखौ मोजां मोनो गोसो गोथारै बेनिखायनो आं गावनि खालामनो सानदों जेरैखि जायाबाबो सोमस्रि आंनि जाथारनांगौ टफिफाय गोसोनि मामलासोलै गोसोनि मामला सिख्लायाबो नोंखौ गोसोथोनांगोन ना अब्लासो मिलायगोन सिख्लाया नोंखौ गोसोखोन थोआ नों अख्रा अख्रा लायनो नागिरबा जागोनसै आरो हाय ए गथ'फोरालाय सिनाय मोनै मानसिफोरखौ नुबाथाय गाबखायो फार्स्ट समाव मेथाइ जासिलाय चक्लेट जासिलाय उनाव मोजां जाखायो थिग बिदिनो सोमस्रियाबो मोजां जालांगोन आंजों हामालै बेफोरबायदि खालामनो सोमस्रिया जिउआव बिराद दुखु जाबाय आरो दुखु दाहोसैलै प्लिज टफिफाय याक्थु अ महाराजा खुदैसो मुजुदलायो आं नोंनि खुगायाव मिथिबाय खुदैसो याक्थु बोरैबा हाबफैगारगोनलै सोमस्रिनि खोथा लानानै आंनि सिगाङाव फाखन मारिनो हादों अ महाराजा मानो मारिया जानोब्रा मानो होनोबा सानसे समाव आंबो सोमस्रिखौ मोजां मोनोमोन आंबो मोजां मोनो आं सोमस्रिखौ नाथाय सोमस्रिया रजेजों खुसि बेनिखायनो रजेनोनो हेगारना होबाय आं दा सोमस्रिया खुसि बेयावनो आंबो खुसि याक्थु आइला मासे खुदिया मोनामोनलै बेना महाराजा साला मोजां मोननायनि बाथ्रा बुंनो फैदों आंनि सिगाङाव सोमस्रिखौ मोजां मोनोबालाय मानो हाग्रामोनदिखौ हाबा खालामामोन नोङो मानोथो सोमस्रिखौ आलाय सिलाय खालामनाय नोङो मोजां मोननाय मानसिया मोजां मोननाय सिख्लानि मेगनाव मोदै गहोयो नों हाय याक्थु फोजोबबायलै खुदिया आरो टफिराम नों मा बुजिनो भाई मा बुजियाखै खिन्था आं गासैखौबो बुजिजोबो बुजायनानैल' हो टफिराम टफिफाय आं हाग्रिमोन्दिखौ मोजां मोनालै आं सोमस्रिखौनो मोजां मोनोमोन नाथाय मा खालामनो बै साना आंनि सुनि हरमोन साला सुनि हरमोन जौ लोंनो होननानै हाग्रिमोन्दिनि न'आव हाबैबाय थिगसे जौ लोंबाय जौ लोंनानै आङो सिखारनो रोङि जानानै हाग्रिमोन्दिनि न'आवनो उन्दुनांबाय नाथाय रायजोफ्रा माबा माबि बुजिनानै हाग्रिमोन्दिजोंसो आंखौ हाबा होबाय बिथिंजाय हाग्रिमोन्दिनि जिबेदारि बिथिंजाय मोजां मोननाय बबे मोनसेखौ सायख'नो आं बुं टफि बबे मोनसेखौ सायख'नो बांद्राय जुमाय लोंग्राथ' मोननांगौ बिदिनो जुमाय लोंग्राफ्रा गाब्र'नांगौ बिदिनो गाब्र'नायलाय गाब्र'बाय बिखा बिख्लोआवबो गाराय जाजोब्बाय जख' मोनबाय थेवबो दिनै सोमस्रिनि खुसिनि थाखाय आं सोमस्रिखौ हाबा होथारगोन आं रजेनो नै बेखौ नुदोंना नों गाव ओरैनोबा नैबे अमा राजाया गोथाङैनो गोथै जानानै थाखाबाय दे गाव टफिराम गाव साला सुवाद नोंजों नांबाय थालालां टफिरामालाय सोमस्रिखौ हाबा खालामनांसिगोन नामाब्रा खायदा बोरै बाहाय मारनांसिगोन ए सोमस्रि अमा राजा मालै बे शाला सुवाद सोमस्रिखौ हाबा खालामनो नों हा आं बायदि गोथार गोसोनि मानसियानो सोमस्रिखौ मोनासै नों खालाय दैफोर मानसिया सोमस्रिखौ लानो नागिरदों मोना नोङो खोनासंलै सोमस्रिनि रजेया हिनजाव गोनांसोनोलै मा होनखो नों टफिराम नंगौ नामा नंगौ खोनादों हिनजाव दङ होननानै खोनादोंसो नों नुवाखैथ' अमा राजा मालाबा खोनानाय खोथायाबो सैथो जामारोनो अबेसे नंगौ नंनायालाय थेवबो खायसे मानसिफोरा मिक्स मस्ला लगायदेरोना खोथाफोरखौ बेनिखायनो फोथाया आं थान्दा दिमागि सानब्रा सोमस्रिखौ बोरै हरनोब्रा हिनजाव गोनां मानसिनो सानलाय अमा राजा प्लिज आच्छा बुं मा साननांगौ आं अमा राजा बैसोआ गैलालै आंना बारा आरो आं थालिर बिफां गायजानो गोसो गैथारालै मिथिबाय अमा राजा आरो देनां फिसाफोरा बिफानानो खोनानै लाजिगोन ना आं बोरायबाथाय बेनिखायनो एसे सेंग्रायावनो आङो बिफा जानो गोसो दङलै बेनिखायनो हाबा जानो गोसो जादों आं एसेबां सिख्ला थानायाव नों सोमस्रिखौसो मोनबाय हा एसेबां दुनियानि सिख्ला गोलैसोनानै दङ बुहुमाव खायसे सिख्लाफोराथ' हाइजेंनि रोदा ओंखारलायलांबाय बेफोरखौ नुसना नामा नोङो मा सोमस्रिखौल'लै अरे भाई सोमस्रिया मालायनिसो हिनजाव गदाय जाहैनो नागिरदों बेखौ मानो सासे बोराय हौवानो हरनोब्रा आं लागोन बे साला खायसे बोराय हौवाफ्रा साब्रै साबा हिनजाव लानानै जों सेंग्राफोरनो थोलालै बेनिखायनो हरनो गोसो गैयालै बेनिखायनो सोमस्रिखौ लानो नागिरदों मिथिबाय आरो बिराद गिदिर खोथायानो जाहैबाय मा खोथा थाब बुं आब'आ आंना बुरैनानै दङलै आंना आब'आ दासिमबो हाबा जायाखै अमा राजा आं मा खालामनांगौ हा खायसे सिख्लाफ्रा बिब' थाबा बिनानाव थाबा हाबा जाफैनो गियोलै बिनिखायनो आंना आब'आ दासिमबो बुरैनानै दङ नालाय मानसिफ्रा गिनानै आंनाव फैयालै नाथाय सोमस्रिखौ लाथारगोन आं फैयाबाबो सोर बिब' दं नोंहालाय मा दावराव आब' मा खालामदों नोंसोर बेवहाय सिलाय लालाय ना पिस्तल लालाय ना नुवाखै बे सुवादा मालाय हौवा गोदानखौ किडनेप खालामना मालाय हौवा गोदाननि हिनजाव गोदानखौ हाबा खालामनो नागिरदों टफिराम इसेबां गाहायाव गोलैबाय नोंनि आखला आइला मा बिब'बो बिनानावबो खुदै गारबाय थायोब्रा
आब' आं हाबा जानो लुगैबायलै हारसिं मोनग्रा जाथारबाय दाना बेनिखायनो हाबा खालामनो सानदोंमोनलै आब' हाबा खालामबानो जाबाय आरो मालायनि हिनजाव गोदानखौलाय मानो खावैनो नागिरदों नोंलाय माने मानो मालायनि हिनजाव गोदान खावनो नागिरदों नों माने नों हाबा जायाखै नालाय बुरैना थाबाय नालाय बेनिखायनो रावबो सिख्लाया फैनो नागिराब्रा बिब'ना हाबा जायाखै होननानै बेनिखायनो खावहैनो नागिरदों आरोलै आङो थाङै दा आंनिसो जाबाय होमबा आब' हाबा जादोंब्रा नोंबो माथो साइसथार मानसियालाय आइला आंखौ मानो सोबाखैलै नों जाहोनांदों नामा आंखौ फिसिनांदों नामा जायनो मोनो जायखौनो लोगो मोनो बयबो हाबा जानोल' थिनो आरो माला हाबा जागोन सोंबाय थायो आरो खोनासं आं हाबाखौनो जाया हाबा जाला होननानै समायखिरा लाखाबाय आं आइला मानोलै गोसोनि खोथा बुंबा मालाय बोरै बुजिनो आं बुजिब्रा गोसोनि खोथाबा आं बुजियो दे खोन्थालाय जाय सेंग्राखौ मोजां मोनदोंमोन बे सेंग्राया आंखौ गायनानै हाबा जाबाय हाबा जाबाबो जाबाय मालाय हिनजावखौनो साब्रै साबा लाबावबाय बेनिखायनो आं हाबा जानो बाबाय आङो गोदान सेंग्रा हाबा जाफिनबा बे सेंग्रायाबो हिनजाव गदाय लाबालाय गासिबो मानसिया इदि नङाब्रा गासिबो हौवा माहारियानो गाज्रि जायाब्रा नैबे गोसो सिङाव मोननाय जखमखौलाय सोर नुदों आरो गिनायखौलाय सोर मिन्थिदों गिनाय फैयो गिनाय बेनिखायनो हाबा जाला आं नायथ'फोरान थौदो न'आव नाथाय आब' आंनो हिनजाव नांगौमोनलै इस लाजिथाराबो बिब'नि सिगाङाव हिनजाव बिनो खोमायाव साफ्ला लानानै थांग्रां दा न'आव थौ माबार आब' बिदि खालामनाङाब्रा खोनायाखै नोंसा आब'आ मा होनदों बे आब'नि थाखायनो आं हाबा जानो मोनलालै अमा राजा बे आब'नि थाखाय सोरखौबा नागिरदो नों सिरथा रावबो लांथारा बायदिब्ला आंनो लागोन सिर था हौवा गोदानखौल' खोन्था बहा दङ दे आं आंनि सैमा फिसा मानैखौ बुंहरनोसै हेलौ सैमा फिसाफोर हौवा गोदानखौ गोख्रै थिनहर मा होनखो सन्दला बमब्रमोना खारग'बाय बहा खारगोन बिसोरो हा बिसोरखौ हमनानै दोननो खोन्थादोंमोन आं बिसोरखौ बहा थांखो बिसोरो ओइ साला सुवाद काप्लेटजों जेबो जामारालै हौवा गोदानखौ आंनो लायमारनोसै साला मोनालाय लांसिगोनसो आब' थफिराम बिराद लाजिबाय आं थफिराम सेंग्रा बोराय जालायलायनानै दासिम सिख्ला गोसथोनाय गैया नोंहा सिख्लाफ्रा आंनि थाखायसो फैयाबालाय बिब'आ बुरैना थानायखाय रावबो सिख्लाफ्रा फैया होननानै आंखौसो दाय होयो नोङो नों सेंग्रा जानानै सासेबो सिख्लाखौ लाबोनो हाया नैबे दाउलेबासो जेरैबो दाय ना हा नैबे दाउलेखौसो दाय होयो जेरावबो नङालै आब' दाउले नङा आं नोंखौ दाय होआखैलै आब' दाउले नैबे दाउलेबा बेसेबां मोजां नायनो ना महराव जेनो ना आखलाव जेनो ना खुगायावनो जेनो नाथाय हौवाखौसो हिनजाव गदाय लाजानो गिनानै हौवा गोसथोआखै आं गोदो खान्थालाथा बायदि आथा मोजां मोननाय सेंग्राया मालाय बेलेग सिख्लाखौ गोसथोनानै हाबा खालामखांनानै आरो बेलेग हिनजाव गदाय लाबावबाय आरो बेनिखायनो गिनाय फैयो बेनिखायनो गियो आं हाबा जानो मा थिक बे गोदान हौवा गोसथोबाबो बे हौवा हिनजाव गदाय लाबोबा मा जानांगौ जाखो बे दाउलेबा बुरैनानै थागोन मिथिबाय जागोन दे आब' जागोन दे आइलै बहा थांनायदोंलै जों बारा सोंथि सोंबाय थानाङा एमाव राजा आं जेराव लाङो बेयावनो थौ खोन्थालाय आइलै बहा लांनो नायदों आंखौ सिरि था नोङो एमाव राजा नों जेबो मिथिया नोंसोरलाय बहा थांनायदों थफ्ला थफ्लि लानानै नोंनो उदांस्रि होनो नागिरदों आं अमा राजा सोर उदांस्रि बेलाय सोर सिख्ला गोदान ओंखारलायखोब्रा उदांस्रि अमा राजा नोंनि खर'आवलाय जेब्लाबो सिख्ला मुंनि एम्फौआल' हाबनानै थाबाय थाखायो दा उदांस्रि सिख्लानि नाम नङा नोंनि जिउखौ उदांस्रि होनो नागिरदों आरो नों जेरै थायो जेरै लुबैयो बिदिनो थादो आरो जायखौ मोजां मोनो बेखौनो लादो आरो नै थै ओंखारखाबाय थानाय गारायाव आरोबाव खुस्रेटा होलायबाय ओइ हांग्रिमोनदि बांद्राय गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङालै थां न'आव थां मा गोदाव सोराव बेलाय गथ' गथाय लानानै आइ आंखौबो बोलांनो नागिरदों आइ सिरि था नोङो एमाव बेटा थांलाय थां बैयाव सक्लेट जाहैलाय थां आंनाव फैसा 10 थाखा दंखायो एमाव राजाखौ लानानै बहा थांनायदों नों आरो एमाव राजानि सिगाङाव मा गोदाव सोराव खोथा बुंलाबाय थादों नों हा एमाव राजानि खोथाखौ साननानैनो एमाव राजानि मोजां फिउचारखौ लानानैनो नोंनिफ्राय गोजानाव थांनायदों आङो मा नों आंखौ गारनानै थांनायदों नामा औ अमा राजा नोंखौ गारनानै थांनोसै आङो नोंनि अननाय मोनाब्लालाय आंलाय बोरै थानांगौ जाखो नोंखौ अनाखै नामा आङो जानो होदों गानहोदों लोंहोदों बेफोर अननाय नङा नामा हो जाहोनानै लोंहोनानै गानहोनानैल' मा जानो नोंनि गोसोआव आं गैयाब्ला सोरबा मालाय हिनजावासो दङबा अमा राजा आं नोंखौ जेबो बुंला नों जायखौ मोजां मोनो बेखौनो लादो थादो नोङो जेराव गोजोन दङ बेयावनो थादो आं एमाव राजाखौ लानानै थांनोसै आं हारसिंनो फेदेरनोसै फोलावनोसै ओइ हांग्रिमोनदि समाजाव हिनजावफोरखौ हौवा गैयाबा मा नोजोरै नायो आरो गथ' गथायनाव मा गोहोम गोलैयो मिन्थिना नोङो हा देनां मा जानांगौ बेयो हा बेफोरबायदि गारलायलायना थांनाय बेफोरबायदि खोथाखौ देनां एमाव राजाया मा साननांगौ देरबा बेफोरखौ मिन्थिखायोमोनबालाय मानोथो नोंलाय बेलेग सिख्ला गोसथोबावो मानोथो नोंलाय आंखौ दासिमबो अना हा एमाव राजायासो मा साननांगौ नोंखौ देनां गावनि बिफाया हनै बिमा थाखानानैब्लाबो बेलेग हिनजाव गोसथोदोंमोन होननानै एमाव राजाया मा सानगोन देनां देरबा मा बेरखांगोन बिनि गोसोआव मा सोलोंगोन नोंनिफ्राय दाथ' एमाव राजाया उन्दैसो जेबो मिन्थिया सोमोन्दोनि बागै जेबो मिन्थिया बियो मा सोमोन्दोआ मोजां मा सोमोन्दोआ गाज्रि जेबो मिन्थिया बियो खालि सोमोन्दो नालाय सोमोन्दो जेखौबो मोजां मोनो बिमा गदाय बिफा गदाय बेफोरखौ जेबो मिन्थिया बियो बेनिखायनो बे उन्दै गथ'नि खाथियाव बेफोरबायदि रायखांहोबाय थाला आं नोंखौ लाना थांसै आं देनां देरबा नोंनि आखलखौनो लागोन बेबो
आंखौ गारनानै थांनाङालै हाग्रिमोनदि आं जोबोद सहायबाय अमा राजा नोंनि अननाय मोनाखैब्लाबो नोंनि हिनजाव जानानै थाबाय नाथाय नों दासिमबो आंखौ हिनजाव महरै दासिमबो गोसोजों मोजां मोना खालि नों सोमसि सोमसिल' बुंबाय थायो आंनि मा दाय अमा राजा आंनि मा दाय आं मा दायथार एसेबां साजा मोनदों अमा राजा हो नों खेबसेल' बुंदो अमा राजा आंनि दाया मा आं मानि थाखाय एसेबां खस्थ' मोनलांगासिनो हो खोनासं अमा राजा आंहा एसेबां गोहो बोलोबो गैया आं गावनि फिसायखौ बुनानै गादबनानै गावनि खालामनानै लानो आरो आङो एसेबां स्ट्रंबो नङा आंनि हौवाखौ आंनि फिसायखौ मालायजों राननानै लानो अमा राजा आङो बेनिखायनो नोंनिफ्राय गोजानाव थांनोसै बेनिखायनो अमा राजा नोंनि गोसो बायदि मावदो आरो नोङो बिदि मानो बुंदों नों सोमस्रि नुबाय दाबो नोंनि खुगायाव सोमसिल' ओंखारो दाबो नोंनि खुगायाव सोमसिल' नङालै आं नोंखौसो गाज्रि नायखादोंमोनलै हाग्रिमोनदि बिदि दाबुंब्रा आंनि गोसोआ आरोबाव दुखु मोनसिनगोन आं मिथिगौ अमा राजा जेरै कृष्णआबो राधाखौ मोनाब्लाबो राधा बुंबाय थायो आरो जारिमिन बिलाइयावबो दंखायो हिनजाव गेदेरखौ अना होननानै हौवाफ्रा हिनजाव गदायखौसो बांसिन बेनिखायनो जदाया आकबरखौ मोजां मोनोमोन शाहजाहाना ममताजनो डाइरेक्ट ताजमहल लुना होलायदोंमोन आरो पेशवा बाजीरावआ बियो मस्तानीखौ मोजां मोनदोंमोन गासिबो हिनजाव गदायखौसो अनोमोन नोंबो देनां बिदिनो जागोन हिनजाव गदाय लाबोनानै बेखौसो अनगोन आंखौ बावगोन दाबो नों मोजां मोनखाया थेवबो आङो न' गंसेयावनो हिनजाव गदाय लानानै थाफानो हानाय नङा नोंजों आंनि हौवाखौ हिनजाव गदायजों राननो हाया आङो थोद जाबायलै आं रावखौबो हिनजाव गदाय लानो नागिराखैलै जाम्बि थांदो न'आव थांदो हनै एमाव राजाया खोनाबा मा सानगोन अमा राजा दिनै आं नोंखौ उदां होबाय आं नांलायनानै खमलायनानै नोंजों गारलायनो गोसो गैया आं मोजाङैनो मोजां नोंनिफ्राय गोजानाव थांनोसै आङो थादो अमा राजा नांगौबा एमाव राजाखौ नोंनो लादो आरो आङो दावराव दावसि खालामनो गोसो गैया अमा राजा आं आंनि डिसिसन आं गावनो लानोसै आं थांनोसै अमा राजा थादो थोद हामालै हाग्रिमोनदि बिदि बुंनो अमा राजा बबेबा खनायाव आंनि फारसे अननाय दङब्ला आंखौ हमथानांला प्लिज आंखौ थांनो होदो थादो अमा राजा अमा राजा अमा राजा सोमस्रि अमा राजा हाग्रिमोनदिखौ लाखिदो नङाबा नों हाग्रिमोनदिखौबो मोननाय नङा जोबोर हारसिं जागोन नों जिउआव अमा राजा मोजां मोनलायनायनि लैथोआव जायनो बारसोमदों गोबाङानो गब'दों खायफायाल'सो बोरि मोनदों थिग बिदिनो जोंनि मोजां मोनलायनायाबो गब'नाय बायदि जाबाय अमा राजा नों सानस्रिनानै बै हाग्रिमोनदिनि फारसे थांफिनदो अमा राजा सोमस्रि अमा राजा खायसे बेसादफोरखौ बलिदान सेक्रिफाइस होनानैबो गोजोननाय लानांगौ जोंनि मोजां मोननायखौबो बलिदान होनोसै दे अमा राजा खुगानि रावजों नङाब्लाबो मोगथाङाव लोगो मोनलायाबाबो गोसोनि रावजोंनो जों अराय सम लोगो मोनलायबाय थागोन अमा राजा नोंनि सिमाङाव नों आंनि सिमाङाव अराय सम लोगो मोनलायबाय थागोन लाखिदो नोङो हाग्रिमोनदिखौ नङाबा नों बेखौबो मोननाय नङा अमा राजा सोमस्रि बहा गोमाखोनों सोमस्रि हाग्रिमोनदि प्लिज हाग्रिमोनदि बेबायदि दुखु समाव आंखौ गारनानै दाथां थौ हाग्रिमोनदि न'सिम थौ अमा राजा लामाया हाग्रिमोनदि नोंबो गारना थांबायना आंखौ ओइ अमा राजा मा जाबाय थाखो बे लामा गेजेराव मा जाखो अमा राजा मा जानो आरो आंना ग्रह गाज्रि सोलिगासिनो दङलै बे ग्रहआ जोबथ'वाखै आंना दासोंसै जेबो दासोंसै आंनाव आंथ' बोरै बिसि सोमसिखौ नोंसो मोनसिगोन बायदि मोनबाय आङो थोद साला मा होनाय जादों बेलाय औ सोमसिना हाबायानो दाबो जानो रोंला हौवा गोदानानो दाबो मोनफैला बहा दङथाय हौवा गोदाना हाबानि माबायाबो बारग'लाय लांबायनो हाबा दाननायनि टाइमाबो आइया बे थफिरामखौ गारालां बे थफिरामनि थाखायनो जादों हौवा गोदानखौ नागिरहैनि आं थफिरामनि फेक्ट'रियाव मा जाबावगोन बे सोमसिनि हाबायाबो आयै बोरैबासो मोनफालाय लांबाय आं हाय लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोफोर एपिसोडा गुसुं जानायनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव गुरैयैनो माने गाहायैनो गंग्लायनानै आरज गाबबाय लोगोफोर गाबोन भिडिअखौ बिराद मोजाङैनो लाबोगोन आरो सोमसिनि हाबाया जामारगोन ना जामारा नोंथांमोना गाबोननि एपिसोडआव नुगोन दे लोगोफोर अननानै भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव जायफोरा खालामाखै खालामनायफोरनिसिम थैंक यू सो माच लाभ इउ आरो लोगोफोर भिडिअ बानायनायालाय थाबखौनो बानायबाय थादोंमोन खिन्थु
एडिटिं माबा माबि थायोना बेनि थाखाय एसे गोबाव जायो आरोना थेवबो लाबोबाय थानो नाजादों दे लोगोफोर प्लिज अननानै भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरो सापर्ट खालाम आरो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन दे लोगोफोर स' गाबोननि थाखाय मेगन मिसिनानै नेना थादो गाबोन मोनाबिलियाव सोमसिनि हाबाया जागोन ना जाया बेखौ नोंथांमोना नुसिगोन गाबोन लास्ट पार्ट दे लोगोफोर बाय बाय